बिमा रावनि जायखिजाया फरा बिजाबफ्रा राव सोलायजाया। बर' रावनि फरा बिजाबखौ असमिया रावाव राव सोलायनानै फरायसाफोरनो फोरोंनो हाया, बा असमिया बा इंराजि रावनि फरा बिजाबफोरखौ थोंजोङै राव सोलायनानै जोङो बर' बिजोङाव बाहायनो हाया। दिनै सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 59थि बोसोरारि थान्दै जखनथाइनि हाबाफारिया जागायजेनबाय आरो बे हाबाफारियाव आंखौ बेखेवगिरि महरै हांख्रायदोंमोन। दिनैनि बे थान्दै जथुम्मायाव जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादा जायफोर थांखिफोरखौ आजावबाय, जोंनि बावैसो जालांनाय बक' जथुम्मायाव जायफोर गोनांथार थांखिफोरखौ जों आजावनो हाबाय, बेखौ जों जिल्ला थाखोआव आरो गुदि बर' थुनलाइनि गुदि आफादफोराव माबायदि मावफुंनो हागोन बेनि सायाव बाथ्रा बुंनाय जादों। आरो जोंनि मिरु आफादा गुबुन गुबुन जिल्लानि थान्दैफोरनि नुजाथिनायाव माखासे गोनांथार थांखिफोरखौ जों आजावखाबाय आरो दा बेखौ जोंना मावफुंनांगौ खामानिया जिल्ला आफाद आरो गुदि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि। बिनि अनगायैबो जोंनि बर' बिजोङाव नुजाथिनाय जायफोर जेंनाफोर, जायफोर गुदि जेंनाफोर, जेरै फरायसालिनि जेंना, फोरोंगिरिनि जेंना, जोंनि फराय बिजाबनि जेंना, बेफोर जेंनाफोरनि सोमोन्दै बेयाव सावरायनाय जादों। आरो जोंनि मिरु आफादनि जि थांखिफोर, बेफोरनि सायाव जोंनि जि स्टेन्ड बा थांनाय जथुम्मायाव लानाय जि थांखि, बेफोरनि सोमोन्दै बेयाव बुंफोरना होनाय जादों। आरो जिल्ला आफादाबो बेफोरखौनो माबोरै मावफुंनो हायो आरो जेंनाफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेनि सोमोन्दै बे मेलाव सावरायगोन होननानै आं मिजिंथियो। सोलिगासिनो दङ मोनसे गुदि फरायसालिनि लेखानि गोरोन्थि, बे गोरोन्थिखौ लानानै जेंना दावराव-दावसि जाबोगासिनो दङ। बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? बेवहाय गुबै दायनिगिरिया सोरनि होनना नोंथाङा बुङो? बियो गुबैयै बुंनो थाङोबा बियो नंगुबै फराय बिजाब नङा। बियो जायखौ TLM टिचिं लार्निं मेटेरियेल होनना बुंदों। थिग बेबायदिनो जोंनि बर' थुनलाइ आफादा, मिरु बर' थुनलाइ आफादा सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायनानै बे बिजाबखौ बन्द' खालामनाय बाथ्राखौ फोसावखांखाबाय। नोंथांमोना मिडियायाव नायोबा नुगोन। आरो जाय बिथांमोना माखासे थांखि लानानै बेखौ अपप्रचार, नंखायै फोसावबाय थादों, जायखौ फरायसालियाव राननाय जायाखै, फोरोंनाय जायाखै, आरो बेखौ गोदानै सुजुफिननो थाखाय मोनसे कमिटि दाबाय आरो बियो गाबोननिफ्रायनो मोनसे मावफुं बा सावरायमेल बा वर्कशप जागायजेनगोन। जोंनि रोंगौसा बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे फरा बिजाबनि रोंगौसाफोर, जोंनि रावनि रोंगौसाफोर बिथांमोना गाबोननिफ्राय बे मावबादायाव बा वर्कशपआव जिरायगोन आरो बावैसोनि गेजेरावनो बिनि जेंनाया जोबस्रांगोन आरो मोनफ्रोमबो फरायसालिया गोग्गो बा गोरोन्थि गैयै बेबायदि TLM बा FLMफोरखौ थाबैनो मोननो हागोन होननानै जों मिजिंथियो। फरा बिजाबा सुजुनाय जानांगौ, बेखौ राव दानस्लायनाय, राव सोलायनाय जानो नांगौ। बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? आं बेखौ दहायबो बुंदों जे बिमा रावनि जायखिजाया फरा बिजाबफ्रा राव सोलायजाया। बर' रावनि फरा बिजाबखौ असमिया रावाव राव सोलायनानै फरायसाफोरनो फोरोंनो हाया, बा असमिया बा इंराजि रावनि फरा बिजाबफोरखौ थोंजोङै राव सोलायनानै जोङो बर' बिजोङाव बाहायनो हाया। जों बैफोरखौ मोनफा मोनफा मडेल हिसाबै लानानै जोंनि रावजों खाब जानाय, जोंनि फरायसाफोरजों खाब जानाय, जोंनि फोरोंगिरिफोरजों खाब जानाय बेबायदि मोनसे फरा बिजाबखौ जोङो जथायनानै सुजुनानैसो दिहुनो। बेखायनो जोंनि जायफोर फरा बिजाबनि रोंगौसाफोर बा रावनि रोंगौसाफोर बिथांमोना बे बिथिंखौ नोजोर होबोदों आरो फरा बिजाबखौ हाखु दाखुयै राव सोलायनानै दिहुनजानाय बेसाद नङा। बेनि थाखाय सम नांगौ जायो। बेखौ जथायनो, बेखौ सुजुनो, फरायसाफोरजों खाब जाहोनो गोबां गोथौ आरो गुसु मेलेमजों बेखौ मावनांगौ जायो। बर' रावाव बानान खान्थिखौ लानानै बांद्राय जोंहा बेले बेजे गैलिया। फिसा फिसौ मोननैसोल' हांखोफोरखौ लानानै जोंहा एसे गोरोन्थि सानलायनाय बा बेले बेजे दङ। आरो बर' थुनलाइ आफादनि, मिरु बर' थुनलाइ आफादनि गोख्रों मोनसे नाजानायाव जोंनि रोंगौसाफोरा बर' बानान खान्थिखौ मोनसे जोबथा महर होनो आगान सुरबाय। आरो साननैसोनि उनावनो, बावैसोनि उनावनो बर' थुनलाइ आफाद आरो बर' रावनि रोंगौसा बिथांमोननि नाजानायाव बर' रावनि मोनसे आबुं बानान खान्थिया नुजागोन, फोसावजागोन। आरो बे बानान खान्थिनि आबुं जि बिजाब, बेखौ फोसावनायनि उनावनो जोंनि बर' राव बा थुनलाइयाव बानान खान्थिखौ लानानै बेले बेजेया जोबगोन होननानै जों मिजिंथिनो हायो।